लोगोफोर दिनै बिदानि हाबा जानो फैदों आरोना जों दिनै ओमफ्राय हाबाया अबाव दं थारमाने सामुगुरियाव आरोना हाबाया ओमफ्राय बिदानि हाबा जानो फैदों आरोना दिनै लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आरोना आं दा हाबायाव हाबलांबाय आरोना लोगोफोर हाबायाव फैबाय आरो जास्ट अनलि आरोना लोगोफोर थारमाने दा जाखावसै होखावसै फेलायसै होननाया नालिसो मोनखाबाय आरोना थारमाने जों दा हाबायाव फैबाय आरोना ओमफ्राय दा जों लोंनोसै जानोसै आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअ देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर ओंखाम जाग्राया बिदि आरोना नै दा गैथ'आ आरोना ओमफ्राय जा संगासिनो दं आरो माने नै लाखाबाय लाखाबाय ओंखाम संग्राया नै रावबो गैया माथो मा बासिदों मा सुलाय नाथुर मानो संगोन बेलाहिजों आखाव लाजिदों नै agak eसे Sumpah, lagi li. Sumpah. Ada siapa ya mat? Cibilang ada siapa ya? Nang lah ya. Oi. Bikinnya ada nggak? Deh. Mas tuh be. Be muridnya mbak dunia besar lagi nih. Mbak ketemu nunggu nua. Ketemu mana dunia besar sih gitu. Ini murid itu siapa mana lagi? Kalau macam mana? Mungkin tak sampai tuh ini mau kerja. Mbak ini jaga na. Mas tuh. Mana murid? Mana kufu? Murid. Di tahun ini YouTube channel ko subscribe kalau mau. Makin mindeng. Deh. Gue kau dah arna. Oh, nih. Oh, deh. Muria bisa mana sih le? Muria saya siapa dengar bidi kerja Thailand kandung. Oh. Bisa ni dong? Thailand, mai Thailand dah kasih ni nanti Thailand. Oh, salang bang muria prima nanti le? Salang bang muria prima na? Ro, ambil kasih dong. Ladeng, beri mendeng. Oh, geseguna. Sering apa andeng? Oh. Oh.
मा लादों एकदम माव थांगोन बे केलेरा ya sejarah dong lah. Bicara nama mana sana jadi bahagia. Mana sana jadi bahagia. Angge termane दैनि supply. Oh, दैनि supply ना. Tamane bisang दै नांगौ. Jentru ang salayo. Tamane सालायगासिनो दं दाबो गंनै सालायगासिनो दं. मिथिबाय? मोजाङानो। ओमफ्राय बिनि बारै सेन्टिस माबा बुङो? मा बुंनो सानो जेनेबा गोसोआव मा बुंनो सानो होनदा खालायन बावो दङ आयौ बे फिसा फंबायनि बे इलाय गोदै सिख्लाफोरनि बाथौखौ थानायफोरनो लायनानै फिसा फिसा बेयाव एसे मा होनना नायनानै Abo, abo roleh.
ले एसे मिनिब्रा जाम्बा मिनिनांगौलै बारा दुखु जाना
जाफैबा नोंसोरबो मोजां जागौमोन दा नोंसोर फैयासै नालाय आं जाजोबसै आरो जों लागोन नालाय जों जागोन दा लोगोफोर दा हाबायाव फैबाय आरोना लोगोफोर दा जाखांबाय लोंखांबायबो आरोना थारमाने हाबानि लाहार फाहार संनायखौ नोंसोरो नायलांबाय थाबाय ओंखाम ओंख्रि संनायखौ देखे तामेल बोरै मोनदों मोजां मोनदों ना दा मोनायाव जाखाव जा मोजाङै जाफुंबायमोन जाखा सानथाम जाखा अनला